हारि बागै जोंनि जातिनि बागै सामुं तांनाय एकमात्र जोंनि महाराष्ट्र तमानि हंकला दासिमबो साखाथिनि सुबिन बाबु जे समायाव जेनारेल एलाकाखौ मनादननि राबार बागान तामजाखा बन सोंनियावै बन कुनु नोटिस रयावै बिनि राबार बागान तानै बिनि कुनु जास्टिस माया तिनि मनादन हाफंग कावै राबार बफांनाय काराबै दङ ससियेल मिडियायाव नारो नुखाना संगे संगे जों डिसिसन खालायखा जे मनादननि जास्टिस नांनाय जोंनि जों जत इरनि बर' राव जों जत बाख्लाय थाङै जबा खालायखा एसए अफिस गेराव खालायखा डीएम अफिसाव जों थाङै डेपुटेशन दखा सबा खालायखा जों त्रिपुरा मथाङै त्रिपुरा सानि बागै त्रिपुरा सानि अधिकार बागै फाइखालायखा तिनि अबसिमिया मनादननि जास्टिस डीएम बुसुतु करका सामया किंतु जोंनि एबीसी गवर्नमेंट बनों फाइनेंशियल हेल्प खायका अबसिमिया खाजानि ताकते बुहुरो नारा नुखाना जे जोंनि मादाबारियो 8 तारिख জানুয়ারিও ब्लैक डे हिसाबै पालन खालायतानिसियो যখন सीएए बिल न पास खालाय मा खायगला एबीसी लागाव माचालो खायगला खुनि যখন চিনি বুবাগ্রানি নেতৃত্বে जों যত পাল খায় প্রটেস্ট খায়কা অসময় চিনি ত্রিপুরা সানো ডাইরেক্টলি গুলি চালাম মানিছে নুখা গুলি চালাবই তিনি থৈলিয়া জিবিও প্লানফ্রু লামা কাসবই পর্যন্ত বুজাখা অবরসু মামুইতু খায়নাই কাজে চিনি ভবিষ্যৎ চিনি প্রজন্ম নতুন যদি রক্ষা খায় হলা কেবল রক্ষা খায় মাগলা অবসিমিয়া নার নুখানা অসময় বিশ্বজিৎ দেববর্মান ডাইরেক্ট সাল কথাङ মুসুক ওয়াক তখন বুই বুথারতে হেকে বুথারকা गोबां मानसिनि त्रिपुरा सानि पर्जा आक्रमण मानि नरम नुखाना अथच राज्यग बीजेपी गवर्नमेंट दं दिनै बीजेपी गवर्नमेंट दिनै त्रिपुरा सा अधिकारनि बागै एकता कक्साया दिनै जारा सानाय आं सानि मुसुमु दिनै आं खोनाखाय जागोगो जारा नाकि त्रिपुरा मथानि प्रग्रामा थांनाय ब्रमनि नाकि नोक लेफ्टिन नोक तानै रनायनि आं ब्रह्म साना मुसुमु अब बफानि तबमानि नोगिया अब बफानि लेफ्टिन नोगिया अब निनि आने अधिकारनि नोक अ नोक न केबो बरो कासुइ मांगला जदि खरकसा चिनि त्रिपुरा सानि मानखो अधिकार बा नोक मानलिया बा लेफ्टिन नोक मानलिया लगे लगे जे पंचायतनि उंनाय जे पंचायत चिनि त्रिपुरा सानि अधिकार मायावनाय अ पंचायत नसुं उराय खिबिना हायसे तीन राउंड सिगां सायख्लाङो खाजानि ताकते बुग्रो जों किरियै बोसोरदिन थोंजोङै दंनाय बोसोरदिन जों थोंजोङै दंनाय नक्सानि दिनियाव जों नुखा तामसु जागाम कुमार मानिक ना जेनारेल सुनामी खिबिका दिनै अरनि ताकुते बुग्रो दंनानि बागै बुरगै सैजगै दङ थानो जों दुख नाङो गाजे अबनो साना मुसुमु दिनै जारा बीजेपी लिडार दंनाय स्पेशली जों मा सानाय बिकास देबबर्मा तामसाका बीजेपी नि बागै चिनि त्रिपुरा साना नाकि बयलार खुटिके खुंनायनि सायाव जों ब्रह्म जवाब होनाय त्रिपुरा साना जदि याक्तिसाकला त्रिपुरा सा कोनो दिन आसुगै तंगला बिनि जवाब होनानि सियो दिनै आरो कायसा कौ मा सानाय चिनि बिपिन देबबर्मा बीजेपी नि जीएस तंग कौन सका बीजेपी नि बागै नाकि गुली चालमानो बीजेपी नि बागै नाकि थैमानो हुनि सागो आं तिनि सानि मुसुमु बीजेपी नि बागै बननांखा चिनि त्रिपुरा साना फालै मानो खोनामनो बीजेपी नि बागै बीजेपी जदि डिसिसन खायका त्रिपुरा सानि अधिकारनि बागै नरक मा साग्रा त्रिपुरा साना नरमा बुथासिना एंकाय खोनामनो बिपिन देबबर्मा बुथारि बायना चिनि त्रिपुरा साना जों माहाय बरंनो सिनिनि नांनाय जों माहाय बरंनो सुं जवाब बारनाय जाबक जों नुखा बरंनि जे सबका साथ सबका विकास
तिनियो चिनि त्रिपुरा साइलाका कुनु विकास खाइमानि नुगिया बाहायके सबका साथ सबका विकास उनखा काजे जों सिरि नांबाय त्रिपुरा मथा त्रिपुरा सारि अधिकारनि बागै कक्साइ दङ दाबो सानाय भबिष्यतबो सानाय आबनि बागै चिनि त्रिपुरा मथानि जत लिडार चिनि बुबाग्रा एबं बुबाग्रानि कक्तेनि खोनादि त्रिपुरा सारि बागै नांखाय आं गुलि जानाय नांखाय आं त्रिपुरा सारि अधिकारनि बागै आं थैरोनाय साव yes त्रिपुरा सारि बागै दा जों थैरोनाय कारण जों पहिला जाति उलसे पार्टी चिनि बुबाग्रा साजा मुंतो ता निंक्ला जाति जदि करिना चिनि पार्टी तमा भेलु तंनायबा